Hello friends, welcome to back again. So logoफोर दिनै नोंथांमोनखौ next shooting time आव गासिबो बरायनाय थाबाय. So लोगोफोर दिनैबो जोंना दारावनो आनो जौ बिदि शर्ट मुभिनि shooting सोलिगासिनो दङ नै बेजों नोंथांमोनखौ दिनैबो आंनि बे shooting vlogखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय. नायलांबाय थादोब्ला लोगोफोर नै बेजों जोंना shooting सोलिगासिनो दङ. नोंनिया बिखिनिया ल' जागोन ना लोगोबा सुलागा आदाखौ बाय नोंनिया जोंसानिया नोंनिया जागोन जुमाय लोंग्रा राबदो नोंनिया जाबाय केमेरानि सिगाङाव थानानै होननांगोन ना Ready? Action. Bikunu. Hello Bapak. Sun lagra anakku. Cek. Action. Woi, salah mau sebentar. nanggung besar aku. Nah, logoफोर जोंहा रानियाबो एक्टिं खालामदो. रानि एक्टिं खालामना बोरै मोनदो? मोजां मोनदो ना? नोंनि आङो टिउसन मास्टार जादों आरो ना।
सार होननाय खेबसे खेलो की फोनी सार होननाय लोगोफोरनो जोंना रानियाबो एक्टिं खालामदों आरोना नोंथांमोना नुगोन आरोना जोंना दा दिनै शुटिंआ जोब्बाय अलरेडि बेनिफ्राय नोंथांमोना दा साननैसो थानानै नुगोन आरोना जोंना भइस डाबिंआ माला जागोन बेखौ मिथिला जेब्ला भइस डाबिं जोबो आरो लोगोसे जेब्ला एडिटिंआ जोबो नोंथांमोना बे जोंनि जारौ लोंनानै जौ सर्ट मुभिखौ नुनो मोनगोन थाबैनो अब्ला लोगोफोर दिनैनि शुटिंआ बेखिनियावनो जोब्बाय होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव फोसावबाय स' बिदिब्ला नायनो थाखाय नेनानै थादो बाय बाय रानि बाय बाय